हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ओमफ्राय लोगोफोरजों दायो मोनसे बुस्थु लायनो थांगासिनो आरोना। आंना गन्थं सानाया हामाखै नालाय दाख्लै डक्टरनि मुलि जादोंमोन, ओमफ्राय साननैया हामदोंमोन आरोना। ओमफ्राय ओइदिनखालिनो बोराया दरमफुल ना मा होनो बे मुलिखौबो होदों आरोना। आं मुलि जाखालि ओमफ्राय दा हमनो हायासै अबे मोनसेया सागाखो। ओमफ्राय मुलिया जोब्बाय, ओमफ्राय दा एसे एसे साफिनदों आरोना। ओमफ्राय दा बेजोंसो मुलि सेबसनना होनायजोंसो बिलाइजोंसो हामखो ना माखो होननानै दा बिलाइखौनो लायफिननो थांदों आरोना जोङो लोगोफोर। स' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। मुलि लांफैदों जोंहा, मुलि हाग्रानि मुलि खांसिंसासो होनो जों, नों मा होनो? धरमफुल होनो खिन्थु आं मिथियो मोननैखौबो खानसिंसाबो मिथियो। लायग्रोनि र', अखा हाबाय थादोंलै। बेयाव माखौ जानो नागिरदों? वाल होजोबलायबाय माथो। स्टेडियाम मारियो। लामायानो गाज्रिथारहाय, भिडिअ मावजोबलायो। लायसै आंबो ओंखारनानै। माथो जिबथार बार सोदों। गोरलै गोरलै नै बेखौनो खाफैदों। अ नुदों देवरल' बाबा गैलाहाय। मा मुलि आं दायो खिन्थागोन लोगोफोर, आं मानो लांफैदों बेखौ। जाबाय थोबाय। गारलांनाय माने थाबायनांगोन ना हागोन? आंखौ गालांनो हायो नामा नों? हाबलायलांगोन। आंखौ गालांनाय माने सनाखौनो मोनसे गालांनाय। हिनजावखौखि गालांनो हाबाय फाग्ला। नै लाबाय, थोगोन दे बेनो ना एसे मेरला थांगोन बेनो। प्लास्टिकआव खाथिनानै। बाहाय। दैयाव। नों बेयाव लांफैदोंमोन? बेनिखौ लांदों। ए मोनफैबाय, अखा हादों। ओंखायनो गेन्द्रायाहाय गालांबावनाय जाबाय, खोन्थालांबावासैबो। मा जों बहा थांनाय? गालां जादों। बियो हेयारखौ बख'वाखै दा नुदों, माबायदि नुदों? ओइ बोरो नाहरलाय, जों बहा थांनाय दे हो? सुनालाय थां, सुनालाय थां। आं गन्थंनि सोलायदों, गन्थंनि। नोगोर आलौवो। दे मोसा दे, हर मोनाखै नामा दिनै दाबो? संनायखौ दा खिथाहैसै। आयौ, मेगनखौ बिदि नाया, मेगनखौ बिदि नायबाय। मासि देखायग्रा जाखो बेलाय? ओइ मोसालाय मामि। बिबो हरबाय इखो आधा घन्टानि उनाव इखि खेबसे इखि खेबसे ओरै होबाय थानांगोन। नै सुनानै लाबाय, एबाराव सिफ्लेनोसै। नै दायो आराम सुनानै होबाय आङो। ओमफ्राय बोराया माबाबाय आरोना, नै माबा सिफ्लेबाय, ओमफ्राय बिदैखौ फुनसै आरोना। ओरैबायदि आलौखायो, दाख्लैबो फुनखांबाय आरो बोराया बेखौनो। ओमफ्राय मुलिजोंसो हामखो ना बेजोंसो हामखो हमनो हायासै नालाय, ओइदिनखालिनो जमायै बानायनाय जादों। ओमफ्राय बेखायनो दिनै लायफिनबाय आरोना। एसे एसे साफिनबाय थायो आरोना लोगोफोर। गारि दे। Hey, দেখো। फाग्ला। Hey, हाबाखै। गा। आदै आलौजोब्बाय आदै। आदै एफा खस्थ' आलौजोब्बाय। एसे आलौगाबाय दासो। मोदोमानो आलौजोब्बाय। हाइजें बिलाइ, तेजपात बिलाइ होलायनानै लाल साहा लोंसै आंहा। दहाय सानसुआव जि गोथाव लोंदों आङो, थालिरजों आलुजों लाब्रा। होद सोरबा गेन्द्रा ना गोरान। बेनो फानलु आइया नोंखौ नागिरदों होननाया, आं दहाय खिन्थादों। नै जोंहा मामिनि थाखाय माबायदि होनो गोनां जाखो नायलाय। मामिया दैखरावल' थांबाय थायो नालाय, ओंखायनो ओरै एसे गिदिंनानै फैनांगौ जाबाय। दा नै बेजोंनो थबस्र' बारस'ग्राया। आं दै होदोंमोनहाय, दैया जि बुंदोंमोन नालाय। बन्द' खालामनि र'। मा सर्टकाट लामाया गिदिंलायनानैसो ओरैसो जाबाय जोङो लामायानो। आइमोना लोंखांजोब्बाय दहाय, आइमोन लोंखोन्दामोन आरोना। ओमफ्राय आं बेखौनो फुदुंनानै लोंसै, लोंनो लुगैदों। खर'आ मारैबा मोनदों आंना, लोंसै।